खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 3 आगस्ट 2021 मंगलबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां लोगो लेवा बांगोन सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाब मोनगोन गोसोखौ दिनै गोबां गोजोननाय मोनगोन गोबां मोजां खाबु फैगोन देहाया मोजाङै थागोन गुबुननि हेफाजाब मोनगोन रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनो हागोन गोसोनि बोलोआ बांगोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ समाजाव दिनै गोबां मान मोनगोन गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंगोन लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना बारा मोजां नङा गोबां जेंना आरो हेंथा हेंसिजों मोगा मोगि जानांगोन गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हायैनि गोबां जिंगायाव गोग्लैगोन समाजाव मान मोनगोन रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांगोन आयनिख्रुइ खरसाया बांसिन जागोन सोरबा लोगोआ थगायनो नाजागोन बेफार फालांगियाव मोजां नङा होनजायो गोबां खहा जानांनो हागौ नखराव अनलायनाय फैगोन देहाया दिनै मोजाङै थागोन गुबुनजों बाङाय बुंनायानो गाहाम थार लोगोनि आंखाल जागोन लोगोफोरनि हेफाजाब मोननाय नङा नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन जेबो गोदान हाबायाव आखाइ होथ'यैआनो मोजां होनजायो। मिथुन राशि गिबि हांखो ख स दिनैनि साना जोबोर मोजां गोबां खामानि मावनो गोसो दुंखांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हानानै गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो दिनै मावफुंनो हागोन देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो जोबोर मोजां आयआ बांगोन नखराव अनलायनाय फैगोन समाजाव मान मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन लाइमोनफोरा गोसोखौ दिनै जोबोर रमान्टिक मोनगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ड ह दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव गोग्गो साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो अदेबानि खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन गुबुननि हेफाजाब मोनगोन नखराव अनलायनाय फैगोन बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोननो हागोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोनगोन गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंगोन गुबुननि अनसायनाय मोनगोन गुबुनखौ अननो रोंगोन आरो गावबो अनजागोन बयनिबो गोसोखौ बोनो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारगोन। सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन बयनिबो अननाय आरो अनसायनाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां आयआ बांगोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन नखराव अनलायनाय फैगोन गोसोनि बोलोआ बांगोन गोबां खामानि मावनो गोसोआ थुलुंगाखांगोन मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन समाजाव गोबां मान मोनगोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन गोबां मोजां खाबु फैगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन आरो
जायखि खामानि मावा माने मोनफ्रोमबो खामानिखौनो मोजाङै मावफुंनो हागोन। कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन सुथुरखौ फेजेननो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन गुबुननि गोसोखौ बोनो हागोन सोरबा गोजाम लोगोखौ दिनै हरखाबै बहाबा लोगो मोननो हागौ रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन देहाया मोजाङै थागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन समाजाव गोबां मान मोनगोन गुबुननि हेफाजाब मोननो हागोन गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांगोन तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंगोन बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन अब्लाबो नाथाय खरसायाबो बांगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन समाजाव गोबां मान मोनगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांगोन बहाबा दावबायहैनानै सोरबा गोजाम लोगोखौ लोगो मोननो हागौ वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोआव गोजोननाय गैयै जागोन सोरनिबा सायाव गोबां रागा जोंफ्लांनो हागौ गोसोखौ मेंनाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन नाथाय गोबां हेंथा नुजाथिगोन गोसोनि साननायफोरा देबार नांगोन समाजाव अदेबानि मान मोननो हागोन न'खराव अनलायनाय फैगोन रांखावरियाव मोजां नाथाय खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन गुबुननि गोसोखौ बोनो गोब्राब जागोन गोबां खामानियाव मुखुब थानांगोन लाइमोनफ्रा हरखाबै मोजां खौरां मोननो हागौ धनु राशि गिबि हांखो ध फ भ दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन सोरबा लोगोजों बाख्नाय जागोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंगोन सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो दिनै मावफुंनो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो आयआ बांगोन मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन समाजाव मान मोनगोन देहाया मोजाङै थागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ दिनै जोबोर गलाय गुजाय मोनगोन सोरजोंबा रायखोमा जानो हागौ देहाया मोजाङै थागोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन नाथाय गोब्राब मावनांगोन रांखावरियाव मोजां नाथाय खरसायाबो नाङा फाङा बांगोन बेफार फालांगियाव मोजांद्राय नङा खहा जानांनोबो हागौ न'खराव अनलायनाय फैगोन गोसोनि बोलोआ बांगोन बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोनगोन समाजाव मान मोनगोन गोसोखौ दिनै जोबोर गिलुं गिलुं मोनगोन सोरनिबा सायाव फोथायनाय गैयै जागोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन कुम्भ राशि गिबि हांखो ग स स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन सिगांनि आद्रा खामानिखौबो दिनै मावफुंनो हागोन समाजाव मान मोनगोन लोगोफोरजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो बहानिफ्रायबा गोबां धोन मोननो हागोन आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन
आयआ बांगोन, देहाया दिनै मोजाङै थागोन, न'खराव अनलायनाय फैगोन, बयजोंबो मोजां सोमोन्दो थागोन। मीन राशि गिबि हांखो ड स। दिनैनि साना बारा मोजां नङा, गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोनगोन, सोरनिबा सायाव फोथायनाय गैयै जागोन, गोसोनि बोलोआ लोरबां जागोन, देहाया मोजाङै थागोन, रांखावरियाव बारा मोजां नङा, मोननो गोनांखौ दिनै मोननो गोब्राब जागोन, बेफार फालांगियाव बारा मोजां नङा, नाङा फाङा खरसाया बांनो हागौ, न'खराव अनलायनाय फैगोन, लाइमोनफोरा हरखाबै गाज्रि खौरां मोननो हागौ, गोसोनि साननायफ्रा देबार नांगोन आरो जाफुंनाय नङा, गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन, बयजोंबो गोरोबनो रोंनाय नङा, सिगांनि बबेबा खामानिखौ मावफिननांनो हागौ, नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे शेयार खालामो आरो लाइक खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।